खुलुमबाय आं रबिन बसुमतारी आरो बे समाव मोनसे दुखुनांथाव रादाब सुबुं माहारिनि जिउ माब्लानि समाव मा जायो जानो गोनां जाथायखौ जों रावबो सिगाङाव हमदांनो एबा मिथिस'नो हाया सोरनि जिउआव माब्ला मा जाब्रबथाय जागोन आरो सोरनि जिउआव बबे समाव गिदिर खैफोदा साग्लोबसारगोन जों रावबो जागोन जाथायखौ सिगां हमदांनो एबा मिथिस'नो हाया सोरबाया जानाङो ओरैनो थानाय समावबो माब्लाबा गुबुननि गाज्रि फाखनाव गोग्लैनांना हालाय हाफाय आरो सोरबाया जानाङो माब्लाबा गारि मटर सालायनानै एबा गाखोनानैबो गोबां गिदिर जाब्रबथायजों मोगा-मोगि थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि गलबेरा गामिनि चरण दैमारिया थांनाय बोहैथि दाननि 21 अक्ट'खालि गोब्राब जाब्रबथाय जानानै गुवाहाटीनि GMCHआव फाहामथाय लागासिनो दं गोरिब नखरजों नाख्रेबजानाय बिथां चरण दैमारिया बे समाव फाहामथाय लानो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं अनफावरि बिथांमोनहा होखानाय एकाउन्ट नम्बर आरो फन पे नम्बराव जा हायो अनसुंथाइ हरनो हागोन बिथांनि एकाउन्ट नम्बरानो जाबाय 3531695826 IFSC कोड SPIN 0015026 नङाबा 9378747582 बे जानबुं नम्बरनि गेजेरजों फन पे खालामना अनसुंथाइ हरनो हागोन